रायजोफोर मोजां खौरां। माने दाखालि बे 2 6 स्टार हटेलखौ आङो मेडिकेल कलेज खाथियाव आं दाखालि होदोंमोन। दा बेयावनो जों साहा लोंनो फैदों। भिर भारा बिजनेसा माबायदि जों नायनो थांदों। दा बहुद मोजां रिजाल्ट आरो बिसिना। नै पेसेन्ट पार्टिफ्रा माबायदि जायो नायनानै ला रायजोफोर। पेसेन्ट पार्टिफोर एकदम बेबायदि आरो बेयाव माने मोजां कम्फर्टेबोल हिसाबै मोजां जाग्रा लोंग्रा बानायबाय। बे जायगायाव दखान सोलियैनि खोथा गैया। मेडिकेल कलेजनि खाथियाव खुनु बिजनेस सोलियैनि खोथा गैया, गेरेन्टिजों खोथा बुंदां। बिसोर बर'फोरनि हटेल, साहा हटेल। दा माने बेलासिनि थाखाय जानो नै पकरा, साहा, फुसखा माबा जानो थाखाय फैदों आरो मानसिफ्रा। माबायदि एकदम भिर जायो आरो माने बाव बिजनेसा गेरेन्टि गोनां बिजनेस आरो बे जायगायाव जुदि जोंनि माबा बड'लेण्ड इउनिभारसिटियानो होन, ओरै मेडिकेल कलेज खाथियावनो जानायखौ कम्फर्टेबोल हिसाबै मोजां जानाय बानाय, मथा मथि जाग्राफ्रा एभेलेबोल। स्टुडेन्ट दङ, बेमारि दङ। चाह चाह। ओरै माबाबा यूनिवर्सिटी साइडआव स्टुडेन्ट दङ। हमारा यहाँ का नज़ारा देखो, क्योंकि इधर में जो बिजनेस छोटा मोटा करेगा, वो बिजनेस चलेगा ही चलेगा, 100% गारंटी है।